नै दायो आरो ओरैबायदि गिदिर अन्थायावहा सफैलायबाय। दायो जोङो ओजोंहाय बेरायनो थांनो नागिरदों। माने आङो दायो गवालपारायाव दंफैयो। स' गवालपारा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आङो कुसदुवा होननाय गामियावहा दंफायो। स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नायलांबाय थादो। लेट्स गो। गवालपारा होनोब्ला ओरैबायदि फेमास, माने रबर दंफां गोजा आरो सोरगिदिं रबर दंफां। नाय लोगोफोर, नै फुरा सोरगिदिं ओरैबायदि रबरजोंनो बिथांमोना माने न'खर जिउ खुंलाङो आरो। दायो जोङो नैबे गारिजोंहा थांनो नागिरदों आरो माखासेया जोङो बाइकजों थांगोन आरो लोगोफोर। स' नायलांबाय थादो लोगोफोर। बिदिब्ला जोङो स्टार्ट खालामनोसै, थांजेननोसै आरो लोगोफोर। माने जोङो इसिं गाखोलांगोन आरो, माने वाटारफल दङ बेयावहा। स' नायलांबाय थादो नै लोगोफोर, ओरैबायदि गोजौ। गाहायसिं नाहरोब्ला नै बेबायदि आरो, ओरैबायदि गोजौ। फाइनालि जोङो दायो रंमा गिटिल पार्कआवहा सफैनो हाबाय। स' नायलांबाय थादो नै लोगोफोर, बिराद मोजां। थ' दायो फाइनालि जोङो मा होनो मेघालय मोनफैबाय जोङो। माने जायगा नायनो फैदों आरो, मोनसे रिजर्ट दङ बेयावहाय जोङो नायनो फैदों। रंजलि मामोनथाय आंबो बावगारबाय। नायलांबाय थादो लोगोफोर। नै बिदिब्ला भिउ पइन्टआ बेफोरबायदि आरो, गोजौआव जोङो दायो गोजौआवहा आवगायलांनो नागिरदों। बेयावहा नोंथांमोना नायलांनो हागोन। बे जाहैबाय फुरा मेघालयनि हाजो, नोंथांमोना नायनो हागोन। नै ओरैबायदि समायना, ओरैबायदि समायना। माने अरुणाचलबाबो बिनि जायगानि मुङा जाहैबाय खासि हिल्सनो। समायना, मेंबायलै लोगोफोर। फार्स्ट टाइम आङो फैदों आरो बेयावहाय बेरायनो होननानै। स' नायलांबाय थादो लोगोफोर। बिदिब्ला नै जा सेंग्राफोरा ओरैबायदि फट' लानो नागिरदों। वाव, दिनै बे गासै हाजोखौबो आङो दिनै एलाव फैबाय। नै लोगोफोर नायदो, सानानै बिसिं थाबाय। दायो नै जों लोगोफोरा बेफोरबायदि फैदों आरो, बिथांमोना सेलफि उरि लागासिनो दङ। गोथावना अबे माबायदि? लाय मोनसे जानानैनो आं फिसाखौसो लागोन। गोथावना दाबले? माबायदि मोनदों जेनेबा बेयाव फैनानै? जेनेबा बिदि मा होनो खासि हिल्सआव एलाव फैनो मोननानै माबायदि मोनदों? जै बाज्रुमबाय गैखाला आरो, बहा मोनहैगोन मिथिया। नै ओरैबायदि जोमायाथ' खाथियावनो थाबाय। नै माने बानानानि चिप्स जादों जोङो, ओरैबायदि गोथाव। बरिया गोथाव। बानाना चिप्स, मेघालया चिप्स, मेघालया बानाना चिप्स, बिराद गोथाव जानो।
Hai phải đangซื้อจันดูป่ะ Gue joplain hai dong. Hello Jwbwr. ओरैबायदि गिदिर गिदिर स्टन दायो नै नुफैबाय माने बेयावहा फट' लागासिनो दङ नै नायनो हागोन नोंथांमोना माबायदि ओरैबायदि गिदिर स्टन माने आङो नैबेयाव ओंखारनायाव ओरैबायदि गाज्रि गोग्लैबायना खिथुआ साबायलै नै बिजि होनाय होन आयाव आयाव ओरैबायदि गाज्रि गोलैबाय नाय अन्थाइफोरखौ नाय ओरैबायदि गिदिर गिदिर आरो नै ओरैबायदि गिलुलु जेब्ला ओरैबायदि क्लिन आरो जायगाया जि साफा जोङो बेलेग मोनसे गुबुन मोनसे लामायाव फैलायबाय नैबै दालां दङ ना बे दालांनि इसिं गोजौसिम गाखोलांनांगौ आरो नै बे दालांजों गाखोलांनांगौ दा गोलैबावबा आंना सेस जागोन वाइट र' फैद' गोलैलायगोनलै दा आंनिया वाइट ओइ बिसिङाय वाइट बापारे नै बिदि आरो दालाङा नै बारलांगासिनो एसे गिथावना जायगाफोरा एबार बबेथिं गाखोलांगोन थांसै दाउआ जि मोजां मोजां गाबदों दा जों आरो बिनिफ्राय ओरैबायदि दावखोलांगोन आरो औवाबारि माने लामाया ओरैबायदि थियाना नै बेयाव दंफांजों अन्थाइजों गेट दोङो बे सिं सिं थांनांगौ आरो जोङो माने बिसोर जा सानै ब्रादार दंना बिसोरो आंनो लामा दिन्थिगासिनो दं आरो माने आं फैफेराखै नालाय दावखोनायानो दावखोनाय बाबा बेखौ ओरैबायदि थिया दावखोनांदों माने ओरैबायदि बिसिं नाय गाहाया गोजौसिम दावखोलांबाय थानांदों नै दानाबा जोंना लामाया एसे दं लामा दं
tuh hagra bonggra barsibojोब्बाय जोङो नै नायदो नै दायो जोङो अन्थाइ सायाव सफैलायबाय वाव बे अन्थाइ सायाव जोङो दायो एल'नो फैलायबाय ओमफ्राय भिउखौ नायलायदो नै हाजोनिखौ जों दहाय बैयाव दंहैयोमोन दायो बेयाव फैलायबाय आरो जोङो आरो मोनसे दंबावो नै गोजौ बेयाव थांगोन जोङो सहैगोन ना सहैया बेखौ सहैगोन न' नै दायो आरो ओरैबायदि गिदिर अन्थाइआवहा सफैलायबाय माने ओरैबायदि गिदिर आरो नै बे पुरा स्टन दै लोगोफोर ओरैबायदि माबायदि फिसा नुदों नायदो लोगोफोर ओरैबायदि बेबायदि अन्थाइ गिदिर आङो लाइफआव फार्स्ट टाइम नै ओरैबायदि दायो नैबे अन्थाइ सायाव आरो जोङो एल'नो फैलायबाय एल'नायानो एल'नाय आरो गोजोननायानो गोजोननाय स' दायो जोङो नायखांजोब्बाय आरो बिनिफ्राय जोङो थांनाय जासिगोन खोमा लोगोफोर स' भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबबाय नैबेयाव माने दंफांखौनो जिबौ खुगा बनायनानै दोनदों माने नै नाय नै माबायदि नुयो नै मालाय बिराद आराम थागासिनो गरम मोनाखै नोङो गरम एफा थान्दा जायगायाव गरम मोनलाबायो नामा नै जयला वेलकाम टु माय इउटुब चेनेल माने लामाफोराबो ओरैबायदि गिथावना गिथावना साइज आरो नै गथ'आ फुख्रि सेर सेरनो लामायाबो खोमसि दै ओरैबायदि थान्दा ओरैबायदि थान्दा आरो बाय बाय लोगोफोर